जों दिनै बसपति त्रिपुरा हास्तियाव बुसु फेस्टिभेल दङ जों ए मासनि 12-13 तंमानि तामनि हिंबा नावबुकायसे सियो TTADC इलेक्शननि बागै बाव डेट फिसाय माथांगा दिनै 19 तारिख जों गणतैसा स्कुल ट्रेक रंग मारस पाइजा खानाके 20-21 खानानि जरा सिंनाय 2 दिन बेपि सारा त्रिपुरा हास्तिनि लुकुरनो आं फायनाय फैनाय गयो लुकुरनो हाबाय खबके तुमथं लाइफेदि त्रिपुरा गणतैसा प्लेग्राउन्ड मादो फायै कैमरामैन थानाय किसाइजों गारिनो बुसु नायखौनायखौ दङ नायदिजों स्टेजआवबो दं बुसु केस नायदोगा खाना फायनाय अतिथिराव सब फायनाय सरासरि अकराव बाय मालायनाय जों कम फायनाय दिनै ताकु अकरा केसा दङ आगेबो टीमनि प्रेसिडेन्ट राइट होबा दिनै आनि मामा बाय केसा मालायका मामा तिनि जे इ गणतैसा प्लेग्राउन्ड मारसे तिनि एसे बरा रुमजगे बात तुमानी तमार कारण बय अबंखा चिनी त्रिपुरा दफारंनि कैसा चिनी आगेनि सिरि थिकी नि जे दांगुबा थांगुथा तांनि जाय चिनी जे बसरनि जे शेष होबाय जों बुसु चैत्र मासनि शेष अबनि सालसा सागां खाय चिनी हारि बुसु अबनि परे के आटा दाखिनो के चिनी जे राज्य भित्तिक स्टेट लेवल बुसु फेस्टिवल अबनि बगाय इरो जत सारा त्रिपुरा राज्यनि बसलाका बांग्लादेश बरफ फैनाय आसामनिबो फैनाय जोंनि जारा त्रिपुरा सुनेराव त्रिपुरा दफानि बरफ जगह फैनाय जोंनि राज्यखौ ताकलाय जों बुसुंनि परे जे बुसुं मेला माखै माने एडिसिओ जे निर्वाचन माने जों किसा डेट फिक्साय फैयो जों बाबु ए जे 21 जोंनि ए जे बुसु स्टेट लेवल बुसु फेस्टिवल सारा राज्य बोले जा अबनि बाय प्रिपारेसन लागिनि गारि तांजासिन तब बानक तांजासिन चिनी जे आगिनि ट्रेडिशनल जे तांग जाय ओ जे पेसां तांजाक तंग मायुं मासाना किरि जागेन तांग काय तो माने अबन बाय तागुसिन तागुनि ताराव बेहितु सिया ओते हायरं अनेके बुमुं माया तंग तब सिनिया तंग ओ दिंगी बोलदा तंग चिनि तब अनेके बुमुं माया तमाबो हिन सुबै नेर तंग अबन जों जेता चिनि दफानि जे जों दाबुई जा नां माने जों व्यवहार खायफैजा ओ मानै रंना जों ताबुनि साराय मुगय सिनि रगय कालाना रगय इ जे जों बुसु फेस्टिवल होय समस्त अबते रंना जों तगय कुनु नानि बागै जों जतनो रेडी खायका इ तिनि मोटामोटी जत कामनो तिनि पाइनाय ओंखाय खानामनि जरा हिंगे चिनि सुरुनाय चिनि बुसु फेस्टिवल फुरुंनि 10टा समय हिंगे चिनि मेगा ब्लाड डोनेशन होनाय चिनि 3टा समय हिंगे रैली होनाय माने टेब्लू सिस्टम के रैली होनाय सारा राज्यनि बरफ जमा होनाय विभिन्न बरफ खुंजानाय के सारि के चिनि 6टा समय उद्बोधन होनाय गेट खाना तो प्रथम उद्बोधन चिंसा जांनाय हे नारवाय अप्राङै सब माजाक फायनाय चिनि त्रिपुरा हास्तिनि मुंगनां गुरु सबरा फाय माजाक फायनाय नारवाय अकरांगय चिनि रो फायनाय उद्बोधन खाय फायनाय चिनि जे राज्यनि हास्ति राज्यपाल गवर्नर ओ फाय चिनि उद्बोधन खाय फायनाय आरो चिनि रो फायनाय चिनि राज्य चिफ मिनिस्टार फाइनान दंमोन पश्चिम बांलाखौ जे निर्वाचननि बागै केम्पिं माखासे साखा फायनाय आरो राज्य मन्त्रि सभानि सदस्य मन्त्रि चिनि फेस्टिभेल फायो त्रिपुरा हास्तिनि बांलादेश इजों आसाम दं मिजोराम दं अजों आलका हास्ति नंगे फाया दे बांलादेश मिजोराम आसाम ओ हास्तिनि चिनि जे त्रिपुरा दफा दंनायराव त्रिपुरा सुनेराव बगनोजों इनभाइट खायजा अलरेडि नो चिनि बांलादेशनि सिंगार रक दङ चिनि पायेल दङ माखि दङ के बगजों चिनि फाइस फायनाय के आसामनिबो अलरेडि थांनायजों आसामाव थांबाय सालाय फायका अरनि गभर्नमेन्ट कायसा दङ संस्था बगनो अरनि गारि भारा गुरो भारा आसामनि जे त्रिपुरा सुनेरावनो चिनि इ फेस्टिभेल फायो मानदा फायो एबे तो आंकेलनि तो मामानि बुमुंसा सारिसदि ani bumungkha Robiram Tripura ero TCB ni ता porto mane TCB ni to ang erokom TCB main TCB committee ang kuno vote kore ge TCB ni থেকে আনো
जे पारानि दुआ जाहिनि चंदा इनके मयालनि जे पुमांनि एग्जिकिउटिभ बडियाव आंनाव सदस्य हिसाबै रदा अथवा आं शुधु हामजां माने बिसिं देसे सामुं खायो किन्तु टिसिबिनि कमिटि आं कुनो करे तोरै फानो आं किन्तु आं त्रिपुरा सुइनायबा जेहेतु आं त्रिपुरा सुइए बाद रमाया इनके अबनि कारणे आं এই त्रिपुरा चुगलाई बुथुमनो हामजागैनो आनि बाखाबाय हामजागैनो आं जतटुकु आनि जे फारिसा आं इरो काम चुवागैनो त्रिपुरा हास्तिनि बरु रंना बालुकु रंना तमाखा सारनाय ए बुसुनि फेस्टिवल न तोये आं ए बुसु फेस्टिवल न तोये त्रिपुरा हास्तिनि आसामनि मिजोरामनि बांलादेशनि दा इभेन पुरा वार्ल्डनि जारा चिनि अंग त्रिपुरा दफानि बर इनके आरो अन्यान्य जे दफानि बर तंनाय नबो आं जतनो ए बुसु फेस्टिवल नि बा चुगलाई बुथुमनि आं कायसा त्रिपुरा बुंबाय दंनो फाइनाय सालो दिनो आरोबो गाम मुंथं इनके जतनो चिनि फेस्टिवल फाय मानजोबाय किसा तंथं माने जागा दे किसा जोंबाय शेयार खायबाय दं इनके जोंबो आरो किसा बाखबो हामबाय मामा हामबाय साइ माखना जों फनाम जरा चेंनाय हियै साइ माखा खना त्रिपुरा हास्तिनि राज्यपाल इंद्रसेना रेड्डी नालो पाइस पानाय के चिनी हास्तिनि मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मनीषा फाइनान तुमाने कोलकाता ग बनि इलेक्शन कैंपिंग तुमाने बगै चिनी हास्तिनि ताइकेसा चिनी एकदम सिम मंगनां जतबाय सिनि जाक महाराज प्रदुर किशोर बर्मन ब फाइस पानाय सारा त्रिपुरानि बर रं आंबो कयनाय तुमथामनि बिसिते साथमनि बिसिते गोरिया हायका घेरबाय बुसु त्रिपुरा तीनटा वार्ड यूज खायो गोरिया घेरबाय बुसु तीनटा वार्ड यूज खायो जों थांनाय ए मासनि 12-13 तारिख पालामिया इलेक्शननि बागै फिसाय फेका कुरि 21 नि बागै जरा सिंनाय आबन बे आं जत लोकरनो कयो फाइनाय फाइनान बाबो बिसु जरा नायथाव के नाम जानाय कि खनागला सिंनाय आबन बे असुनस्त आं दहिन त्रिपुरा काउंट त्रिपुरा सेनानि बुथावते असुनो हामबाय